मा मोनदों नोङो? नोंहालाय बेयावलाय मा मोनफैदों? गावबा गावलाय मा गावबागाव थां। मालाय हिनजावफोरा न'खराव खामानि मावनायनि सम, ओंखाम ओंख्रि संनायनि सम, नाथाय नोंना बे लामा सामायाव बेलेग हौवाफोरजों लाइन मारिनायनि सम। बिमला बिसोर बेफोरबायदि मानसिखौनो आंनाव सोर सोङो नामा? बेफोरबायदि मानसिखौ आंनाव दा सों आरो मोनथिनोबो दा लुगै। ओइ बेखौ मानसि मादों? ओइ नों सिरिथा बोरो बिदिनि खामानि गोजा सिन्दुरा माला हुकुमना लाखो नोङो? लाजिया नोङो? सासे हाबा जाखांनाय हिनजावा गुबुन हौवाजों लाइन मारिनो? मा बिदिब्ला नोंबो मिथियामोन नामा बिदिब्ला? बियो जे सासे हाबा जाखानाय हिनजाव। मा बिमला नोंथ' दिनैसिम आङो हाबा जाखांनाय होननानै खिथायाखैमोन। बिमला मा नों आंखौ थगायना दोननो सानदों? नों थारखौ बुं बिमला, बुं। बोरै मिन्थिनो? जेराव गावनि खाफाल सिन्दुरखौ खोमनानैसो नोंखौ लोगो हमदोंब्ला अब्ला बोरै मिन्थिनो बिदि सासे हाबा जानाय हिनजाव? खोनासं हिनजाव, आं नोंनि आखल आखुखौ आं सिगांनिफ्रायनो एसे मोनथिबोखादोंमोन, नाथाय दिनै गासिखौबो मोनथिजोब्बाय आरो मोनथिनो आद्रा गैला। खोनासं हिनजाव, नों बायदि हिनजावा आंनि थाखाय गोनांथि नङा। ओइ सेंग्रा, जुदि नोंनो बे हिनजाव नांगौब्ला लानानै थां, आंहा बादा गैया। थु बेफोरबायदि हाबा जाखानाय हिनजावनि आं गलाम नङा। आं इसिबां मान सनमान गैद्राय नङा जे बेफोरबायदि हिनजावखौ लानानै आं मालायनि न'खरखौ सिलिंखार खालामनानै गावनि गोजोननायखौ सुफुंग्रा। मानो थाखो? थांमारदो।